गा 37 थि बोसोरसालिया जुथुम्मा आरो दिनै बिनि गेवलां मेल दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जि जुथुम्मा बे जुथुम्मानि गेजेरजों जोंनि जिखिनि दख'रानि सिङाव समाजारि सोलोंथाइ रांखान्थि आरो माखासे जिखिनि जेंना जेंसि थायो बे जेंना जेंसिफोरखौ लानानै डेलिगेट हलाव सावरायो गामिनि आफादगिरि गाहाय नेहाथारिफोरखौ लानानै आरो लोगोसेनो रायजो राजानि मददजों गेवलां मेल खुंनाय जायो आरो बे गेवलां मेलनि गेजेरजों आथिखाल माहारिनि थासारि माहारिनि जौगानाय आरो माहारिनि जेंना जेंसि आरो जोङो माहारिखौ दानांगौब्ला बड'फानि आदर्श मोन्थोरजों गेरेमसा माहारि दानांगौब्ला जोंनि मावनो गोनां बिबाना मा आरो जोङो रांखान्थि सोलोंथाइ समाज बेबस्था आरो गासै बे थासारिफोरखौ जों बोरैहाय गोख्रों खालामनो बे गासैबो बिथिंनि सायाव जोंनि गेवलां मेलाव सावरायनाय जायो आरो रायजो राजाया खोब मोनसे रंजाखांनायनि गेजेरजों एबसुनि मोनफ्रोमबो कनभेनसन कनफारेन्सखौ लैहोर लैहोर बाहागो लाफैयो मानो होनब्ला एबसुआ माहारिनि आफाद आरो बर' माहारिया एबसुखौ जेरैबायदि जोथोन लाबोबाय आइ आफाया जेरैबायदि बेंबोबाय बिनि थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 55 बोसोराव आगान होदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ गासै बिथिंनिफ्राय रैखाथि होनानै जोंनि थामोनथा माहारि जौगानायनि बा माहारि थांना थानायनि मोन्थोरफोरखौ जों रायजोफोरनि गेजेराव रायजोखौ सिबिनाय रायजोनि समाजनि हाबा मावनाय माहारिनि हाबा मावनाय बे मोनसे थांखिजों जों हाबा मावबोदों फरायसा फरायसुलिफोरखौ जोथोन लानांगौ गुन गोनां सोलोंथाइ जोंनो नांगौ आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानै सोलोंथाइनि सायाव बांसिन नोजोर बोनानै गुरुत्त' होनानै खामानि मावनाय जादों दा बेखायनो आं सानो जे मदैबारि दख'रानि सिङाव मोन 7ल' गामि दङ रेभिनिउ गामि सुबाया गोबां नाथाय खम बिबांनि सुबुं अनजिमा खम बिबांनि गामिब्लाबो बे मोनसे दख'रानि मर्यादाखौ मोनबोदों आरो सोमावसारनायनि समनिफ्रायनो 37 बोसोर दिनै आगान होबाय आरो बे दख'राया थेलेबलेबै फिसायैनो रायजो राजानि जि मोनसे गोसो गुदुं जि रायजो राजानि सक्तिशालि बाहागो लानाय बे खुनु कारनाव खम नङा उदालगुरि जिल्लानि खोलाहा दिनै गोबां गोग्लैसोनाय बेखौ जौगाहोनांगौनि बाथ्रा दङ गुबुनारिजों नारा नाथा गोबां थासारिजों जुजिनानै थांना थानो गोनां जायो बेयाव मन'बलनिबो प्रयजन दङ आं बेखायनो खावलायो जे मदैबारि दख'राया स्ट्रंलि खामानि मावनांगोन रायजो राजाया दख'रा आफादजों मदद होनांगोन होमबानो जोंनि हारिनि आरो समाजनि थाखाय मावनो लानाय जे थांखिफोर बे थांखिफोरा जाफुंसारगोन होननानै आं सानो गोजोन्थों गणतान्त्रिक देशआव मोनफ्रोमबो बोसोरबा बिसायख'थि जायो दा 2024आव पार्लियामेन्टनि बिसायख'थि जागोन 2025आव बिटिसि बा बिटिआर काउन्सिलनि बिसायख'थि जागोन आरो बेबायदिनो 2026 आसाम बिधान सभानि बिसायख'थि जागोन नैबे समावबो दिउरि काउन्सिलनि इलेक्सननि केम्पेइन सोलिबाय थादों आरो गणतान्त्रिक देशआव बिसायख'थिया माने बोसोरबा फैयोखाय जोंनियाव काउन्सिल थाबाय स्टेट थाबाय आरो पार्लियामेन्ट थाबाय दा आं बे बाथ्राखौसो स्पष्ट बुंनो नागिरो जे बिसायख'थिया माने गावनि सम बादि फैगोन आरो थांगोन दा बिसायख'थिखौ नायनानै एबसुआ मालाबाबो खामानि मावफेरबोआखै आरो मावनो गोनां दङ होननानैबो जों साना बे जाबाय देशनि गणतान्त्रिक सासन बेबस्थानि मोनसे बिसायख'थि माने मोनसे रिप्रेजेन्टेटिभ सायख'नायनि मोनसे बेबस्था आरो बे नोगोरारिनो देशनि गणतन्त्रआ बेखौ गोहोदों दा बेयाव सोरबाया जुदि बुङोब्ला एबसुआ दा बिसायख'थि फैदों बाइक रेलि लानो मोना बिसायख'थि फैगासिनो दङ एबसुआ ओरै खामानि मावनो मोना जों सोरनि बुंनायखौ लानानै नेनानै थानो आरो सोरनिबा बुंनायजों जों ना उन्दुगोन ना जों जागोन ना समाजनि हाबाखौ जों गारना दोनगोन ना जोङो माबा माने गुबुन खामानि मावगोन बेयाव जातिनि सार्थनि थाखाय जोंनि आदर्श आरो नितिया मा बुङो बड'फाया गेरेमसा माहारि दानायनि मोन्थोरखौ जोंनो होनानै गालांदों आरो बड'फानि सिमाङा दिनै आद्रा जानानै दङ दा दिनै जोङो बिएससि मोनबाय बिटिसि मोनबाय बिटिआर मोनबाय नेक्स्ट जोङो आवगायलांबावनांगोन उदां आरो जोंनि आबुं जि मोन्थाय बेखौ मोननांगोन बिनि थाखाय जों पर्यायक्रमे हाबा मावलांगोन दा बेखायनो जाय मानसिफोरा दिनै बेफोर बाथ्राफोरखौ बुंनानै मोजां मोनो
बिथांमोननि सभाब चरित्रआनो बिदि आरो सोरखौबा बुंनानै सोरखौबा मुं सुनानै बिथांमोना गावसोर गोजोननाय लायो आरो बिदिजों बिथांमोना जुदि गोजोननाय मोनोब्ला बे गोजोननायखौ लाबानो जाबाय जोङो बुंनो गोनां गैया खिन्थु हारिया जे जेंना दङ हा हुनि सायाव एवारनेस लाबोनो गोनां दङ हा हुखौ लानानै जोंनि माहारिया सांग्रां नङा अथ'सो जों सन अफ दा सयल भुमिपुत्र होननानैबो जों बुङो बेलेन ब्लकआ जोंनिखौ बेंनायनि दायथ'आ जोंनि सरकारा जेसेबां दायथ' जोंहाबो दायथ' दङ सोलोंथाइखौ लानानै सांग्रांथि लाबोनाय खामानिया जोंनि दा कम्पिटिसननि जुगाव सोलोंथाइया जुदि कम्पिटिटिभ जायाबा जों कुनु जायगायाव जायगा मोननाय नङा फारसेथिं नोङो ड्राग्स जौ जुवा दायना दायनि उन्दै बैसोआव हाबा जानाय मानसि लांखारनाय बे बिराद मोनसे इन्टारनेल माने बेमार बायदि मोनसे महामारि बायदि साग्लोबनानै दङ बेखौ जोङो बादा होनांगोन बन्द' खालामनांगोन आरो जोंहा एकर्ड बायदियै जिखिनि दफा मावफुंजानांगौ आरो जिखिनि मावफुंजाबाय बिनि सायाव जों रायजो राजानो मिथिहोदों नङाबा रायजो राजाया सानगोन जे एकर्डनि दफाया मावफुंजायाखै एकर्डआ मा जाखो माला मावफुंजागोन बिनि सायाव जेब्लाबो रायजोनियाव मोनसे सोंलु थायो बे बाथ्राखौनो जों गामियाव फोरमायदों आरो रायजो राजाया जोबोद आग्रहै जोबोद गोसो गुदुङै जोंखौ खाम सिफुं जथा लानानै जोङो माने मोसानानै आरो बेम पार्टि लानानै जोंखौ बरायदों देट मिन्स रायजोआ जोंखौ वेलकाम खालामदों सोरबा सासेया बेबायदि बुंनायजों जोंनि हाबाफारिया थाद'नायनि बाथ्रा गैया आरो बेबायदि मानसिनिखौ साननानै एबसुनि एजेन्डाया मालाबाबो माने डाइलुट जाया बरन्सो जों सक्तिसालि खामानि मावगोन गोजोन्थों